गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आं फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दा बे समावहाय आं माने बागानावहाय फैदोंमोन आरोना लोगोफोर बागानाव बेरायनायावनो दान्दिसे सम मोननायखाय नैबे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोननि सेरावहाय आपडेट लानो होनानै आं फैबाय आरोना होनानै थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नायनानै बेजोंनो आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नङा होमब्ला लोगोफोर मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोदों थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनाय नोंथांमोना जोबजासिमल' नायलाङो आरोना लोगोफोर Oh ya dah, ada. Video mana video? Ini limot masih limot. Video mana? Masih limot.
Mwidhwm. Hey, nang bangdra dengan asli kintu. Nang dolak. Nang dolak kau. Nang kongsil kamu mulai bar. Tilai. Tahu. Kongsil kamu mulai bar. Tahu mulai dengan kongsil aku. Ini kau pan sesan Nggak Boro silakan nggak selesai nama. Ini kau pan sesan kau. Nggak selesai. Yang nakam ya. Dalai ni. Sebetulnya itu. Dalai ni aku. Capsule kamu mulai tas kalam aku. Tas kalam. Kau kan itu kita kasih. Bukan sampai. Nama bayang mula. Siap, siap lagi. Nomor.